खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 पुस 1431 मायथाइ एबा 27 दिसेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियारिफोरा दिनै बेलासिसिम मोनसे मुलाम्फा गोनां डिल मोनगोन। दिनै नोंथांनि राशियाव अखाफोर बारलांनायनि जाहोनाव नोंथाङा आबेग गोनां जानो हागौ। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव जुनिया मुलाम्फा आरो सनमान मोनगासिनो दं। बेसादारि सुबिदाफोर मोननायनि खाबु दं। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे मोजां हाबाफारियाव बाहागो लानो हागोन, जाय समाजारि बिथिङाव नोंथांनि सिनायथिनि खाबुखौ बांहोगोन। नोंथांनि गथ'फोरा दिनै माखासे सावस्रि जेंनाफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना वृष राशिनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथांनि मावख'नि आबहावाया नोंथांनि फारसे जागोन आरो नोंथाङा लोगोफोर आरो हेफाजाबगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियारि सुबुंफोरा दिनै गोदान बिथांखिफोराव खामानि मावनो हागोन, जाय बिसोरनो इयुनाव मुलाम्फा होगोन। जुदि आयेनारि बाथ्रा दान्थेलायनाय सोलिगासिनो दं, अब्ला दिनै बेयो जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा फिसाय आरो बिहावनिफ्राय मुलाम्फा आरो मदद मोननो हागोन। दिनै बेलासिसिम नोंथाङा गोनो गोथोनिफ्राय उदां जागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा गोजोन मोनगोन। दिनै नोंथाङा मोजां मोनलायनाय जिउआव गावनि मोजां मोनग्राजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगिनि थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनो नाजागोन। माखासे नखरारि बिबाननि थाखाय दिनै नोंथाङा दावबायनो गोनां जानो हागौ। दिनै साख्रिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावसोर लुबैनाय खामानिखौ मावनो मोनगोन। दिनै नोंथाङा गावनि थाखाय माखासे शपिंबो खालामनो हायो। दिनै नोंथाङा गासैबो खामानियाव नखरनि सोद्रोमाफोरनि आबुं मदद मोनगोन। बिसोरो मोनफ्रोमबो थासारियाव नोंथांजों गसंनाय नुनो मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा दिनै गावनि मोजां मोनग्राजों बबेहायबा थांनो सानथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि सुबुंफोरा खाफालगोनां जागोन। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव गोसो बोनो हानाय आरो सोरजिलु हाबा मावनो खाबु मोनगोन। नोंथांनि सुथुरफोरा नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा, मानोना दिनै नोंथांनि गोहोम आरो फोथायनाया बांगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावो, इयुनाव नोंथाङा थारैनो बेनि फिथायखौ मोनगोन। नोंथाङा दिनै नोंथांनि फालांगिखौ फेहेरनो सानथांखि बानायनो हायो। नोंथाङा नोंथांनि गावारि जिउआव गावनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोदान गोहो फैगोन। नोंथाङा मोनाबिलिखौ लोगोफोरजों रंजानायाव बारहोगोन। नोंथाङा मोनसे रंजाथाव हाबाफारिफोरखौबो रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। मुखुबनि गेजेराव नोंथाङा नोंथांनि जुलि जानाय जिउनि थाखाय सम दिहुननो हागोन, जाय नोंथांनि जिउ लोगोरिखौ खुसि खालामगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौबो साबसिनै सामलायनो हागोन आरो नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। खामानि थिलिनि गागि मावख'गिरिफोरा दिनै नोंथांनि खामानिजों गोजोनगोन आरो नोंथांखौ थुलुंगा होनाय जागोन। मोनायाव नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफाजों नखरारि जायखिजाया आयदानि सायाव सावरायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथांनि नखराव माखासे गोथार हाबाफारिफोर खुंनो हायो। जुदि सासे सोद्रोमानि हाबानि बाथ्रा सावरायनाय जायो,
अब्ला बेयो दिनै मोनसे आयदा जानो हागौ। बिफानि बोसोन आरो मददआ नोंखौ दिनै जायखिजाया जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। बिहाव बिखुनजोजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। जुदि नोंथाङा दिनै सासे लोगोनो रां दाहार होनांगौब्ला अब्ला बेखौ सान्नानै हो, मानोना गोमानाय रांखौ मोनफिन्नायनि जोबोद बाङाइ मिजिं दं। दिनै नोंथाङा नोंथांनि आखुआव सांग्रांथि आरो सांग्रां जानांगोन। बेयो बोसोन होजायो दि दिनै नोंथाङा रावनोबो जेबो सुबुरुन होआ, नङाब्ला मानसिफ्रा नोंथांनि बाथ्राफोरखौ बाख्नायनाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै तुला राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा माखासे गोदान खामानिनि बिबान मोननो हागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरारि जिउआव गावनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जुदि नोंथांनि बबेबा लुबैनाया जाफुंजायोब्ला दिनै नोंथाङा खुसि जागोन। दिनै नोंथाङा गथ'फोरनि दावगानाय आरो आखुजों गोजोननाय मोनगोन। नोंथांनि खामानिनि आखुजों सोमोन्दो थानाय नांलायनायफोरा दिनै जोबनो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि खामानिखौबो जागायनो हागोन। जुदि नोंथांनि नखराव गोबाव समनिफ्रायनो माबाफोर टेनसन दंमोन, अब्ला बेयो दिनै जोबगोन, जाय नोंथांखौ सुखुनि हां लानो गोनां खालामगोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनि एबा मोजां मोनग्रानि थाखाय मोनसे अनथोब बायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां सान जागोन। राङारि आयदाफोराव दिनै नोंथाङा नोंथांनि सानथांखिनि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि सोलिबाय थानाय जायखिजाया जिंगायाबो सुस्रांजागोन। जाय सुबुंफोरनि राङा गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दं, बिसोरबो दिनै गावसोरनि थाबथानाय रांखौ मोननो हागोन। दिनै नोंथाङा नखरनि गोनांथिफोर आरो न'नि लाहार-फाहारफोराव रां बाहायनो हायो। लोगोसे जायफोरा न'खौ सोलायनो नाजागासिनो दं, बिसोरखौ नागिरनाया दिनै फोजोबनो हागोन। दिनै नोंथांनि गोरोबलायनाय आरो मददआ हाबा जानाय जिउआव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि फोथाराव जाफुंसार जागोन आरो बेरेखाफोरनि आगानआ दिनै फेलें जागोन। दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फानि थाखायबो मोनसे खैफोद गोनां थिरांथा लानो हायो। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सोरबा सासेनि मददजों मुलाम्फा जागोन। फालांगिनि गोदान खाबुफोर फैगोन, जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। नखरनि बेलायाव हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा गावनि बिमानिफ्राय अननाय मोनगोन। नाथाय नोंथाङा नोंथांनि बिफानि सावस्रिनि थाखाय जिंगासिनो हागौ। दिनै जुलि जानाय जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनसे सोमोन्दो लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। दिनै मकर राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा जुलि जानाय जिउआव गावनि जिउ लोगोरिनि सोदोब आरो मोनदांथिफोरखौ बुजिनांगोन, नङाब्ला नोंथाङा बिसोरनि गोजोननायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। जुदि नोंथाङा बाहागोदारियाव माबाफोर खामानि मावगासिनो दं, अब्ला दिनै नोंथाङा बाहागोआरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथांनि सायाव गोबां खामानिनि नारसिननायबो जागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा गोसोआरि गोसो बायहोनो हागोन। दिनै नोंथाङा खामानिनि सानथांखि बानायनाय आरो गोसो होनाया साबसिन। नोंथांनि हाथरखिफोरा बेखौबो बुङो दि दिनै नोंथाङा गावनि बिमानि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन। बिनि माखासे गोजाम जेंनाया नुजाथिनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा दिनै फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नाथाय नोंथाङा सांग्रां जानांगौ आरो गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगौ। दिनै मुलाम्फानि थाखाय गोदान खाबुफोर फैगोन, जाय नोंथांनि खामायनायखौ बांहोगोन।
जायफोरा गुबुन हादोराव थांनो नाजागासिनो दं, बिसोर दिनै गावसोरनि नाजानायाव जाफुंसार जागोन। बे राशिनि फरायसाफोरा सोलोंथाइ बादायलायनायाव जाफुंसार जागोन। दिनै समाजारि बिथिङाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन। नोंथाङा जायखिजाया धोरोमारि एबा समाजारि हाबायाव बाहागो लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि खाफालआ दिनै नोंथांखौ फालांगियाव खाफाल होगोन। अखाफोरा दिनै नोंथांनि राशिनि गेजेरजों थांनानै मुलाम्फा सोमजिहोगोन। नोंथांनि नखरारि जिउआ दिनै गोजोनथाव जागोन। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाया दिनै सुस्रांजागोन। नोंथाङा बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। आइजोफोरा दिनै बिमानि न'निफ्राय गोजोनथाव खौरां मोनगोन। जाय सुबुंफोरनि जुलिया सोलिगासिनो दं, बिसोरनि बाथ्राया दिनै दावगालांगोन। रावनिबो बाथ्रायाव फैनानै जेबो राङारि थिरांथा दा लानाया नोंथांनि थाखाय मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।